दा जों न'आव थांनायनि बारे माने लंपेन्ट लानोसै आरोना लोगोफोर अके बार जागासिनो थेंक इउ स' माच मानोना सिङाव जेबो गैया लोगोफोर फिसाला नोंलाय मा सेकेन्ड बेबार सुगिखौ सिख्लाफ्रा नुबा मा जानांगौ आंनिया हाबाब बे गोरबो फंबायलाय मा आन्दार बिदि बुख्लाबायदोब्रा मा जाखोब्रा आदा बागावरायलाय बागावरायो hey आदा Hey guys, good morning. तोलफोर बर' बाय नोंथांमोन दिन बे महाजारला ग्रुप पिकनिक जानायाव तो गिबियावनो जों खिन्थानोसै जोंनि जोंना फेमास फुलाबारि बाबा स' बिथाङा नै माने देगासिनो माने ओमफ्राय जा जोंना बिफाया संगासिनो बेदर दे दिवाना दे माथो नायबाय थाखोब्रा एसे मावदोब्रा एसे मावदोब्रा मा जागोनलै दे आफा होदो मावदो ओइ बाबा केमेराफोरखौ दोनथ'र' ओइ माबाफोरखौ जिरना होलाय दे जा बोरै मोनखो फैना मोजा ना एकदम जोबथा मोजा ओमफ्राय बेदरा जाहैबाय 2 केजि संगासिनो दायो Guys, जोंनि बेदर रेडि जाबाय ये देखो आथा बेदर 2 केजि ओ माय गॉड नै जोंनि रान्दिनाया बिनो बिथाङानो माने एक्सपार्ट खाथ' लाबारानि नायनो बरियानो आथा जाबाय लोगोफोर दा जों जानोसै माने जानाय खामानिखौ स्टार्ट खालामसै आरोना स' जानायखौ बारा खिथाला नामा ओमफ्राय नोंथांमोना बारा लुगैयो ना थ' दायो लोगो मोनगासिनो जाखांनायनि उनाव ओमफ्राय नै जोंनिया गासैबो ग्रुपआ जानोसै ना गासैबो दे ओइ साला दे संगासिनो दे मा जागोनलै जोंनिया थ' गाइस दा जों जाखांबाय आरोना ओमफ्राय दा जों दुगैनो थांगासिनो जोंनिया फुलाबारिबाबो जागोन ओमफ्राय दा आलदाया दुगैबायनो माने थ' लोगोफोर दा जों दुगैनोसै बगामाथिनि गुसु दैयाव मा खबर आदा enjoy guys enjoy this Bogomati the famous place in our district ada lapas bagur lapas apa kok aja dugi cerna pre जों जाखांबाय लोगोफोर जाखानाय बारा खिनाय जायाखै हामोन ना apa Bukan main aja dugi cerna no ini bar अभी हम नहा रहे हैं बहुत इंजॉय कर रहे हैं बगामाती बारे में अभी मैं स्टेप लाइन देखा सर बिकॉज अभी मैं हे हूँ apa dapat saya duduk ni ah duduk mana तो guys दा जों दुगैगासिनो आरोना थेंक इउ सो माच फागि फर साबोन लामनायनि थाखाय सरिफोर जों दुगैनोसै अके लोगोफोर आंथ' आं ओरैबायदि गोसा मोनबाय ना सरि माने लोगोफोर आंथ' ओरैबायदि गोसा मोनबाय ना माने थाबायनो हाला आरोना माने आंथ' ओरैबायदि गोसा बारनायाव माने थक नांबाय आरोना अन्थायाव सबाया साबाय लोगोफोर सिरियासलि आरोना बाय लोगोफोर दा जों हाबाब बे गोरबो फंबायलाय मा आन्दार बिदि बुख्लाबायदोब्रा फिसाला नोंलाय मा सेकेन्ड बेबार सुगिखौ साला आं खासो बुंदों जाम्बा सिख्लाफ्रा नुबा मा जानांगौ आंनिया Hey Baba, apa? Dia jemput dahar thar, begitu di mana kau bukan? अच्छा Ayo Baba kudera. ayo Baba kudera. Ayo deh. Baba. Fat, मा जाखोब्रा आदा बागावरायलाय बागावरायो hey आदा फैब्रा आदा मा जाखो जाथारलालै तो गाइस दा जों दुगैखांबाय आरोना ओमफ्राय नै जाफायाव दुगैबाय ओमफ्राय नै जा आदा ओमफ्राय नै जा हुलारि बाबा मोनथ' दसे उनाव जोङो न' दस केयार जानोसै आरो दसेनिफ्राय दसे दुगैबावनोसै एसे इन्जय खालामसै आरोना बगामाथि फैनाय हिसाबै लोगोफोर आफा दैया गोथौ दे दै गोथौ बारा जोंनिया माने आदा गोदोरा साला दै गोथौ साना साला गोबावसो गोमि साला ओइ फैदो नोंथांमोनाबो माला बगामाथि फैदोबा दै गोथौ हाबना दे माने दैया ओरैबायदि धार ना दैया ओरैबायदि धार
लोगोफोर देखो मेरे उदैयाव पुरा बाला नांजोबबाय लोगो आंनिया ब्लग जाखोनाय जाखो जों जे बुंनो हाला ओरै इन्जय खालामबाय बगामाथियाव थ' नोंथांमोना फैदोबा मोनलायबाय थ' लोगोफोर आन्थुआव ओरैबायदि अन्थायदों आयु आया सेस गोलाबाय लोगोफोर नोंथांमोना बि केयारफुल माने थ' गाइस दा जों दुगैखांबाय थ' दा जों न'आव थांनायनि बारे माने लंपेन्ट लानोसै आरोना लोगोफोर अके बार जागासिनो थेंक इउ स' माच मानोना सिङाव जेबो गैया लोगोफोर अके माने आंनि खोमायावबो एसे हाबबाय दैया माने जेबो खोनालाङो आफा थ' जा हुलाबारि बाबा दा जों नैबे जागानिफ्राय बिदाय लानोसै आरोना ओमफ्राय नैबे जोंनिया रान्दिनि जाफाया होनदो बरबो संबाय संना जाहोबाय फिसाला माने गोरबो खुंगुर ओमफ्राय तलबो दायो थांसै आरोना ओमफ्राय दिननि भिडिअ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट खालामजोब लोगोफोरनिफ्राय जाय गोदान नायगासिनो गासिबो अननानै प्लिज साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर अके थ' नेक्स्ट भिडिअ लोगोफोर थ' दिननि थाखाय बाय बाय थ' बाय बाय जय महाजलानि जय महाजलानि लोगोफोर भिडिअ जोबथ'वाखै र' माने लोगोफोर नैबे भिडिअनि उनाव गाबोन फुङाव फैगासिनो माने गाबोन नङाबा लोगोफोर सपनाया फैगासिनो मोनसे इन्टारटेनिं ब्लग लोगोफोर माने लोगोफोर दिनैनि जोंनि बे महाजारला ग्रुप पार्टि जानायखौ जों लोगोफोर एक्टिंनि जोहै जेनेबा देखायबाय आरो लोगोफोर माने मा खालामदों मा खालामाखै बेफोर गासैबो लोगोफोर जों एक्टिंनि लोगोसे जों देखायबाय स' नायनोसै भिडिअ बोरै जेन' होमबा स' जाय नायनो इन्टारेस्टेड स' एक्साइटेड ना कमेन्ट लिरबानो जाबाय लोगोफोर स' बेयावनो मोनथिसिगोन आरोना जाय आंनि भिडिअखौ नायजोबो ना स' लोगोफोर जाय दासिम आंनि भिडिअखौ नायजोबदो स' गाबोन फैबाय थानाय भिडिअनि थाखाय एक्साइटेड होनना कमेन्ट लिरबानो जाबाय लोगोफोर अके स' जोङो मोनसे जास्ट जेनेबा सर्ट मुभि हिसाबै जेनेबा सर्ट मुभि माने सर्ट जेनेबा फानि भिडिअ हिसाबै जों मोनसे ब्लगिं टाइप जोङो सर्ट भिडिअ बनायनो मोनसे सेस्था खालामदोंमोन लोगोफोर स' नायनोसै जागोन ना जाया स' बाय द वे फैगासिनो भिडिअआ मोजां जायो ना गाज्रि जायो जेबो मिन्थिया स' नोंथांमोननि अननाय मोनबानो बे भिडिअ मोजां जागोन आरो लोगोफोर अके थ' लोगोफोर बेखायनो दिनैनि भिडिअ आरो जों दिनै बारा ब्लगबो लानाय जायासै मानोना जों सर्ट भिडिअनि शुटिंबो खालामबाय थानाय जाबायना स' बेनिखायनो ब्लगआ बहुद सर्ट जाबाय लोगोफोर सोरबाफोर गोदान नायसनफैदोंब्ला आंनि चेनेलाव माने गोदान हाबसनफैदोंब्ला स' चेनेलखौ साबसक्राइब खालामना थांबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे अके स' दिननि थाखाय बाय बाय लोगोफोर स' कामिं स' दा इउनिक कन्टेन्ट थ' स्टे tuned